खुलुमबाय, आं हिरामनि उजिर। गोबां साननि अननायनि भट मोननानै आं बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनाय बडलेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि सेकेन्ड भट राउन्ड बादायलायनायाव देरहासार जानानै सेमि-फाइनालनि थाखाय सिलेक्ट जाबाय। फैगौ 17 एप्रिल 2021 इं सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि दं। नोंथांमोना अन्नानै इउट्युबआव लाइभ नायनानै आंनि हिन्दी मोसाफुबाय थानाय टाइमाव लाइक थुनानै भट दैथायहर आरो प्रि-फाइनालनि थाखाय सिलेक्ट खालामहर। प्लिज आंनो भट दैथायहर जाहाथे आंबो प्रि-फाइनालनि थाखाय सिलेक्ट जायो। बुंफिनदों, फैगौ 17 एप्रिल 2021 इं सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय हाबाफारि। नोंथांमोना अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर, नङाब्ला टकेन भटनि गेजेरजों आंखौ देरहासार खालामफै, एबा बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव फैनानै टकेन भटनि गेजेरजों आंखौ देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो बेसेन गोसा भट। गोजोन्थों। जै बर' हारिनि। खुलुमबाय लोगोफोर, आंबो मिनिगोलां क्रिएसननि जानानै नोंथांमोनखौ खनसे खावलायबावनो सानदों जाहाथे नोंथांमोना बिनानाव हिरामनि उजिरखौ भट होनानै देरहाहोयो। बिथाङा दा बडलेण्ड इंखं टेलिभिजनाव सेमि फाइनेलनि थाखाय सिलेक्ट जाना दं। जाहाथे नोंथांमोना नै फैगौ 17 एप्रिलाव नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै बिनानाव हिरामनि उजिरखौ देरहाहोयो। बिनि थाखाय आंबो मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर, जाहाथे बिनानावा गोजौनिसाय गोजौ थाखोसिम सहैनो हायो बेखौ मिजिंथिबाय। जोबथारनायाव नोंथांमोना बयबो बिथाङा हिन्दी मेथाइ मोसाफुबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो लाइक होयो। बेनो जाबाय भट लोगोफोर, लाइक होबानो भट जाहैगोन। नोंथांमोना मात्र बे लाइकखौ होनो दाबाव, अब्लानो बिनानावा गोजौनिसाय गोजौ थाखोसिम सौहैनो हागोन। आंबो मिजिंथिनाय थाबाय नोंथांमोना बिनानाव हिरामनि उजिरखौ बयबो हेफाजाब होगोन होननानै। खुलुमबाय।